Horbai lwgwfwr, welcome to my YouTube channel Aalasi kitchen. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होनना आंबो मोजाङैनो दङ। थ' बांद्राय सम लायालासिनो थुदो थांदोनि किचेनाव आरो संनायखौ जागायनोसै। दिनै जोंहानाव लोगोफोर दंफायो नालाय बिनिखायनो बिसोरखौ ओंखाम जाहोनो थाखाय जगार लागासिनो। आं मा संनानै जाहोगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन। देदे लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ। नोंथांमोना आं मा संनो लादों आइडियाथ' मोनखाबाय जानांगौ, मानोना आलासि दङ होनना गासैनिबो न'आव बेदरा थाखायो। थ' आं संनो थाखाय जगार लादों। ओमफ्राय नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरखौ नायदोंब्ला मिथिदों जानांगौ आं बेदर संनायनि सिगां मसालाफोरखौ मेरिनेट खालामनानै लाग्रोयो। मेरिनेट खालामनानै लाबा मसालाफोरनि टेस्टआ बेदराव हाबजोबना थायो नालाय थ' जानो गोथाव जायो। ओमफ्राय बेबायदि मेरिनेट खालामनायाव नोंथांमोनाबो जुदि बिदि खालामनानै जाना नायनो सानोब्ला मेरिनेट खालामनायाव संख्रिनि अनगा गासैखौबो होनानै लाखानो हायो। खिन्थु संख्रिखौ होबा मा जायो, एवनाय समाव बेदरा गेब्लेलांजोबो। बेनिखायनो संख्रिखौ मेरिनेट खालामनायाव होनो नाङा। दानिया केराहिया दुंबाय नालाय थावखौ होनोसै। दायो दालिखौ संग्रोना लानोसै। दालिबो संनांगोन, बेदर गोजाथ' जाहोनो हाया। थ' दालि थाव सेरनो थाखाय आङो बिथिंजाय बानलु गोरान थाइनै होदों आरो सामब्राम गुफुरबो हानानै होगोन। आङो सामब्राम गोजा होआ, आं दालियाव सामब्राम गोजा होबा आं गाहाम मोना। दाना सामब्राम गुफुरा एसे ब्राउन कालार जानायहासिम एवनानै लानोसै। हालदै एसे होबायमोन आङो, ओमफ्राय बेनि उनावनो दालिखौबो होबाय। एसे थावआव एवनानै ओमफ्राय बेलेग मोनसे पातिलायाव दै होनानै ट्रान्सफार खालामनोसै। ओमफ्राय बेयावबो गोदौ होनानै मोनहोनोसै। ओमफ्राय लहरायाव आङो बेदरखौबो संनोसै। बिथिंजाय पातिलायाव ट्रान्सफार खालामबाय, बिथिं दालिया मोनगौमानि आं बिथिं बेदराव होना आलुखौ एवनानै लानोसै। थावआव हालदै एसे होनानै लागोन, मानोना आलुआ सुनायाव दै नांना दंमोन नालाय दैया थावआव नांबा बारदेरगोन, हालदै होबा एसे खम बारदेरगोन। आलुखौ हाफ फ्राय खालामग्रोनोसै। आलुआव संख्रि एसे होनोसै। बिथिंजाय दालियाबो गोदौगासिनो आरो दसेबानो दालियाबो मोनसिगोन। आलुआ जाबाय, दाना खांनोसै। दाना आलु एवनाय थावआवनो बेदरखौबो संनोसै। थाव होदेरला, थावआव बानलु गोरान आरो बानलु गोथां थाइनैसो होबाय आरो जेबो होदेरबावलिया। बानलुखौ एसे एवनानै बेदरखौ होनोसै। थावआव बानलुजों लोगोसे जिरा पाउदार एबा जिरा गथा होजायोमोन। बे अपसनेलसो नालाय आं होआसै। अलरेडि आङो बहुत मसाला एड खालामखादोंमोन मेरिनेट खालामनायाव। दालियाबो अलमस्ट रेडि जाबाय आरो एसेबानो जासिगोन। दाना संख्रिखौ होनोसै। मेरिनेट खालामनायाव होआखैमोन नालाय बेनिखायनो दायो होबाय।
बेदरनि कालारा चेन्ज जाहांबाय मसालाफोराबो एसे मोनबाय आंना दसे एवबावनानै आलुखौबो होनोसै बेदर मेरिनेट खालामनाय दाबोराव मसालाफोर नांना दंमोन नालाय बेनिखायनो बेयावनो दै एसे लगायनानै होबाय दै होदेरबावनोसै बेदरा मोननांगोन नालाय बेनिखायनो दैखौ होदेरबावबाय ओमफ्राय दसे गोबाव सम गोदौ होनोसै ओमफ्राय दैया रानबा माने रोसिया रानबा खांनोसै बेदरा मोनबाय दाना जानो रेडि खालामनोसै आंना आलासिफोराबो उखैबाय खोमा बांद्राय गोबाव खालामबाय थालिया ओमफ्राय जानो समावसो खोथा मोनसे गोसोखांबाय जे आं पापड़बो पापड़बो एवनो सानदोंमोन नाथाय लाहार फाहार जल्दि खालामनायावनो बावनानै थाबाय जेबो नङा होमबाबो बेदर दालि लेमन आरो पियासजोंबो गोथावसो मोनजादोंमोन बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोनखौ